आंनिबा बिजाथिफोर रावबो इनस्टिगेट खालामनानै होआ आंनि मोनदांथि बेयो खिन्थु बैसोरसो लोङै जायै सहायनानै माने लोंनायाव जानायाव रायलायनोसै नालाय दाना खोथाफ्रा बारायनोसै ना ओरै ओरै खोथा ओंखारलायनोसै थैया गरम जानोसै देहाया गरम जानोसै इंलिस रायलायनो रोङैयाबो इंलिस गोरों जानोसै आयेन रोङै मानसियाबो आयेन गोरों जानोसै माखौ गोरों दङ जेब्लानाखि निसाखौ सोबाय गासिनोबो गोरों जायो बोलो गैयाबो बोलो फैयो अबेबा मोनसे नोङो अन्थाइ थरसेखौ थिखोनो हायैयाबो माखौबा नोङो गारिखौनो बाइकखौ थिखोनो हानाय बायदि बोलो फैगोन स' बेखौ लानानै दिनै बिथांमोनहा थौ लागावहैनांगौ माबा हैनांगौ होननानै निसय बे खामानिया मावदों दा जों बिनिफ्राय अब्ला जों क्लियार बुंनो हाबाय कुमारिकाटा ओनसोल एबा तामुलपुर कनस्टिटुवेन्सि गोलैयो होननानै आं दा मोनथिदों बा बे तामुलपुर कनस्टिटुवेन्सियाव दिनै UPPLनि प्राइमारिनि कुमारिकाटा सोनाब प्राइमारिनि आफादगिरि धरनिधर बर' आरो राजु बसुमतारी बिथांमोना दिनै जोखोम जाबाय